खाथियाव जोनो थांलायनोसै बिसि मदजोंसो बारनाय दिनै एकदमबारे नै बाइकआ बिसि मदआव माबायदि सलायगोलै सानफ्रोमबोला लामाया डेन्जार एक दिनिया ड्राइभारफ्रा दा फैखा बेफोर जायगायाव ओरैबायदि समायना जायगाया नुदोंना ओरैबायदि साफा खावबारि बारि दैमा जिं जिं आरो बुंथ'बावलासो आंनि गोसोआवसो दं मा बाखिनिया बुंथ'ला आङो माखासेखौ ओरै हान्थुआ थालांगोन बाला बिराद मोजां ना जायगाया बिराद मोजांखा नै मबाइला थालांगोन बे जों 30 मिनिटसो हाग्राबारि एब्रेनानै नै दायो गामिनि लामा हाबबाय माने गामि मोनजेनबाय आरो जोङो दा मेसाखि गामि मोनजेनबाय नै बटनिफ्राय ओंखारनानै बिराद हाग्रा सिं सालायबोबाय जोङो बिदिनो 30 मिनिटसोआ लादों जों दा गामिनिफ्राय गामिनि लामा मैखोम बर' गामि थानाय बेबो मोनसे दाबसे जायगा आरो जोंनि मेडेल जनायनि मेसाखि हालामाबो दैमा गेजेर बारनानै मैखोम बर' गामि मानो साइड दालांखो बे माखै थांजोबखो दा मोनबाय हाग्राबारि फैया फिल्म मोनफैबाय नै माबायदि मोनदों लामाया माबायदि लामाया मोजाङानो बर्थमान मोजां ना खावब्ला सिबला इसिल'मोन ना मानसिफ्रा अबाव थाबबाय नामा माबायदि मोनदों लामाखौ माबायदि मोनदों लामाया एकदम मोजाङानो एकदम बाला स्रु स्रु बिराद इदि ओमफ्राय नै दा बर' गामि मोनबाय फिल्डआ नैयावनो जायगायाथ' बुंजाला बिराद मोजां दा फिल्डखौ नायनोसै मा जायो